Kapangni khasuk rangchani dakotai bukuk song hashtag ganangui tini strike ringjak social civil society bai ruksawi obono hashtag ni joto o molpadi jorao bosong komotui je tabuk ni tibrasarok kamini simindoli joratui jotono o bondono yakaba o hashtag tini support khalai hor soklaika nini khorang tisalaika जों पाइथाक हिनिमै आबोनो पाइबो नायखौ हाइफानो ताबु सानजानि आपडेट हाइ सफायगासिनि ताइ खरकसा त्रिपुरा हास्टेबो खरकनै कथांलायबो मा दङ खापानि खासुं थिनि आबोनो केबो अनुभब दा खाइसाइमिया जे कुथुक काइ वानसुक्रं बरक हंकाय सावैमानो पुइला हंकाय बुबाग्रा सेकेन्ड न हंकाय अ सोशल मीडिया जुग्ग आधुनिक जुग कम्पिउटार नि जुग मोबाइल बाय कैमरा रमनाय फोरोंनाय मांक्लिति सावै बसं दफानि कगनो बिरमान बिखातनो फुनुंनाय जरा काइसाबो तैमा तैसा कातरे हापुं हाथाय बाखुगै अबंखा ताबुंनि बोबाग्रानि क्राक वारियार्स गुबै सेंक्राक टिटिदिजे हापांनि एम बरमनां सार कमल कलय ताबु पाइथागर फाइ सफायका पाइथा हिनेबिया तिनि बरंनि ताइबो पैकेटिंग 24 घंटा बा टाइम जरा पाइयाखौ जों बरं मानो माइकौ सालायनाय ताबुक नि अ मल्ल अ कमरतुतुयो बबो हाइके जों तङै बानजिसिनाय आं बनो माइक खिबिनना बाहायकेमलाय बनो आं कक सुनानै आनि जुगखरियाबो खुबै खाफानि खासुं बाहायकेमलाय आं बिनि मुसिक पानां माया हाइनि बागै अ सिचुएसन जों बाहायके तंसिनाय अ मलपादि जों ब कन्डिसन हिमथिनाय जों आपसे साइमानसिनाय बरं मानो नेखौतै दिनै कोनो सोंनानै खानानै आं बरनो बनो साइटगला खुलुमो सारनो खुलुमखा जतनो के अजिनो खुलुमखा नाय तंनाय जत निनि चैनल बिसिंति नाय तंनाय जत लोकरक न खाका हामति प्रसारक न सिविल सोसाइटी रक न जतनो खुलुमो बरं मानो आनि बुखुक्ति कोनो वाट फाया ननो आं क्वेश्चन खालायनानै नोंनो सासेदि जोंनिनो सोरङो आं या जों कक दमाथुमने हाफार ननो रुक्सावैनो फायो आं ननो नों जे कक सामानो फलो खायनो दिनै आं लुकरने बसखौ बासाय कक साइमानो अ मलपाइना जरावो बसं तामखाय जों बानजि सिनाय मामानि गादि तयनि गादि गोबां मा दाल बिदाल एकर्डस नों ताइबो साइमानो नोंनो सासेदि कोनो आनि थानि सोंमंग्रैबो बरं बेलायखे नो नांगमानि कक तो साका कबुई ताई तिप्रासा द फायगनानि लामा कबुई बाय यगनानि हिगाके आबो आं कमल खलय साइसुंया ताबो नों आनो फलो खायो नों बाहायनो अ लामा न हिमै दङ अजित देव बर्मा मुंगिया गामि हिगे ताबो त्रिपुरा हास्तेनि बररो सिनियाबो करिखे सिनिका न बाहायनो तां बागै माने नों बाहायनो कबुइखे जे जागा नगु जता कबुइ आ कबुइ तिप्रासारनि खरांनो जता सानाय अजित देव बर्मा ताबो जत जागा न सिनिजा अजित देव बर्मा सिमिया ताई खरकसा जुदि राम साम जदु मदु हनि जुदि फाइ जुदि कबुइ ककनो साफाय जाके बबो अबायकेनि सिनिजागनाय तामके जोंताबो तिप्रासारकनि जोंजालसे तिप्रासारक सातक मानिसे तिप्रासारक मानथाय मानिया आं मानिसे अबनतैसि फायदि थानसां लाइसेनो पलिटिक्स बाय जों थानसां मा एफानि सिविल सोसाइटी फाइन फायसिनि कग्रावनो जों सालायसिनो दिनै तो फ्लेग करै फ्लेक्सन करै तो फानो फाइबेरि जत तिप्रासारक बलाय बाथाय हियावै कसा कर्म हियावै सिनि खरांनो बुइनो सालायसिनो 24 घंटा lahar का सोई निनि बाजाराव मथागलाई फायदे कक सालायसिनि मान जागा सतस्फुट बामे नों नुखना फुंनि सिमिनि जों ऑब्जर्व खाइ जत जागा जों मनिटरिंग खाइ दङ सारा त्रिपुराव ब जागा अंखा अंया फनो तिनि 68टा जागाव पिकेटिं अंमानि जों खबर मानै दङ जों जत जागा न कचां खाइ खुक लायानातै याक लायानातै ताखुबाय ताखु मनाम लायानातै जों अब हाइकेनो गाइड खाइ दङ जत जागाव न
civil society rokno je kha puri phainai borokno जों अबहायखौनो खायदों बेफोर हासनि लाइफ माने तो नों जता सादी नै आफर माने जता नों जों तामले मांखाबा ताबो सगजराते मादार एग्रीमेंट ओं माने परे त्रिपुरा भारत बाय अंतर्भुक्त ओं माने परे जों तामो खायजाका आबो जों ताबो सिथाइसे बुचि थाय आ बुचि यानि बागैनो जों थानसा इंयानि बागैनो तो समस्या आंलाय दिनैबो जोंनि मुंगिया गामि वो जों सतस्फूर्त भावे पालायलायखा और किसा पार्टी मंगलायखा जाय होक अब हयতো নিজের বিসঙ্গে যে বুঝি আর ভুল বোঝা বুঝিনি বাগै হাই ओंखा क खोंगाके जों नायदि जों सिलाय तुइबु चबा खायलायखासिनि ताको बखौर राजनीति तिबु चबा खायगा टीटीआईडीसी निको नांसनरनो सायखनारबानो टीटीआईडीसी 1985-84 बिसनिसिम टीटीआईडीसी जोंनो याफार टीटीआईडीसी तान बागै खायजाक चिनि महाराजा बीर विक्रम किशोर मानेको जोंनो कायसा रिजार्व हाकलां थांमोन हा बिसिङो बुय आयंनारनि बेलायखे हाफायखा अ हा फानोति प्रसारक मरुगै तंसिनो अ हा लेताय ताक मालांसितन अ हानि बिसिङो तंनाय रक बरनि मानथाय बरनि तंथाय बरनि राजनीति अधिकार शिक्षानि अधिकार डेभलपमेन्टनि अधिकार बरकनो स्वशासन खायथन बरकनो बरनि बायगनो निर्धारण खायथन खायदेनि रेजाक माने जोंनो ना रां रहरो ना जोंनो पलिटिकल पावर ना जोंनो एडमिनिस्ट्रेटिव पावर अब हायके जोंनो थं तंग माने न जतन सायमान ताबो सुजरा 35टा हाय बिल पास खायके एडिसी ओ शुरुनि सिमिनो 35टा हाय बिल पास खायमासे एडिसी पुलिस कैसे 2006 पास ओंखा ताई कैसे जमातिया कास्टमारी ल कैसे सिमिसि पास ओंगो ताई एडिसी नि कुनु कैसे बिल पास खायरिया आसके जों थंजागो नायदि सिनि एडिसी आमचाइनि टैक्स जता कलेक्शन खायतां खासिंनि टैक्स बुफांनि टैक्स ओएनजीसी नि रां बलंनि टैक्स प्रोफेशनल टैक्स रूट टैक्स समस्त कुसुबित लाङै दङ आबो नों हिसाब खायनायखे बसरो प्राय 4-5 हाजार 5,000-6,000 कोटी टाका है रां कलेक्शन चिनि इउ एडिसी आमचायो सामं तांनानि बागै एडिसीनि लोकरक दैमान थगिया लामा मान थगिया बरनि राजनीति अधिकार खायनायनि बागै जोंनो एडिसीनि बोसोर रां रहर जागबा 600 कोटी 500 कोटी आबो बाय जों ताम खायनाय ना बेतन रिमानो ना चाकरि नायमानो ना बयनो तुइ रिमानो जों गाहामके लामा रिमानो बयनो शिक्षा रिमानो अबायके जों सिखलुक जागै तंमान से चिनि बर' रक ताबो फानजासे खासिया गजा ओ खासियानि बागैनो जों इग्नोरेन्स नि बागैनो जों ताबो तो दफा आहिके लगै तंमानि कारणखौ जों थानसा करे दिनै नायदि जों थानसा तिनिबो तिनि थानसानि त्रिपुरा सरक ताबले थानसा ओंमानि बागै तिनिबो नायदि आगरतला पूरा स्टप तिनि खुंसा गारि माल खुंसलिया दुकान पाट चलिया शुद्ध आगरतला चिमिया सारा त्रिपुरा अबहायका आगे हिंके के किरि अबंको अबहाय कुनु रिजनल पार्टी फानो कुनु संगठन फानो जुदि बन फान गास गारि फान गासका बन फान दाको खाके किन्तु आसु स्वतस्फूर्त भावे पालाय जायगा ताबो तिनिनि जे जों ताबो पालायलाय दङ ओ सिभिल सोसाइटिनि रिं मुंबाइ जे बन न बोसोके सव 10 पर्यन्त से बखाव मासाका गुबुननि दफा पर्यन्त से बखाव मासाका इ ताबले बरक थानसांखा बरक न आगे रगो जों सिनि बोरि बसारक हायनां फैनां खायजागो तावफो खायजागो खायजायिया हायनां फैनां खायजागो बा लामा कासके बुइ तगि रमितलां थांजागो आमहायङो किन्तु ताबो जे तिनिनि मांफिलि बा आबोनि सिगांनि मांफिलि रक किसा जुदा नरक नुखना ताबो तिप्रा सरक कुनु जागाव तंमंग न तिप्रा सरक न जुदि केबो याग रखे पुलिस फानंग देजेस फानंग गणतांत्रिक आंदोलन जुदि याग रखे जों ताबो ताई सिरिं सिरिं तंलिया आबो बयनि दफा बसि थांखा प्रशासन बसि थांखा फले तिनि स्वतस्फूर्त भावे तिनि तिप्रा सरक
थानसाव फाइमानि बागैनो बुबाग्रानि जे थानसाव नि कक खानामानि बागैनो जों जे सातक जाक माने जों जे मान थाइमानि आं माने इ प्राय कट नायदे प्राय 19 मास हायखाय दंखा जोंनो जायखायाखै दनिखा जों आसुसान बिदि को रायदा जायाखै आयांनि फाइने रकनो रहरदि इफिलि रहरदि माने ताइबो सिसुनो सीए पास खाइसनो 2024 नि 31 डिसेम्बर जरा जे फाइने रक ओमहाय बुइनि हावा तंमुं नबो मणिपुर अंले अब हाय तंमुं नागालेण्ड अंले थ्रि रसार लाइखामो ताइबो अंलाइखामो जों तो फानसे ताबो फानो चिन्ति प्रासर बखा हमको सांविधानिक भाबे संविधानिक आदायनि माने चिनि कन्स्टिट्यूशन नि बिसिं जेता तंमानि बिसिंति जों सल्व खाइमानो बुबाग्रा नै जों नासिं लायै खा लग लायै जों नासिं लायै ताव फानो पयतो चालाय जों तंग तंगखौ ताखु ताइबो नरो जतनसो ओ जागाओ जों बाचावै जों साबोबाय तंथाय जों बाहायके चबा खायते आबो जों ताबो ताल खे सिनाय नुनाय रंनो फोरोंनानै ताइ चिनि थानि जरा करे जरा बहुत लाइ थांजाक बुइ गोबांमा सिगाङै थांजाक रां फैसायाव सिगांजाक लेखा फरायाव सिगांजाक तंमु गाहामाव सिगांजाक चिनि तिप्रा सरनि तंमु ओ जागाओ नो तिरक तिरक बब हायङै तंग आ बिसोरनो जों जुदि वान सक हांगाके नों अर जत से चिनि ओ अबहाय सिभिल सोसाइटि नि बन्द सतस्फुत भाबे ताइबो जों अब तो कैसे जलक सिको अब कैसे किन्तु रिहार्साल सेउं दंखो बसगाङो तो ताइबो चिनि कतर चबा जों खाइनायनि नाङै मानो ताखु ताइबो जों आबोनि बागैनो जों ताबो तिप्रा सारक जों पलिटिकल पार्टी जों तिप्रा मथासुनो पलिटिकल पार्टीया अब तिप्रा मथानि तिनि बन्द तिप्रा मथानिया सिभिल सोसाइटि जों बरंनो चुबाखा जोंबो सिभिल जोंबो कैसा सोसाइटि नि बरकसे पलिटिकल नि खरकसा आदं मानो तो फानो जोंबो तो कैसा सिभिल खरकसा आदं खरकसा लुको दफानि लुको ओ जागाव चिनि खलाय थाइतामो ओ जागाव नों तिप्रा सारक पलिटिक्स न तर जागलायै निनि दफाना पगै नों जुदि निनि मान थाइ सक थाइनोसि नों बिसोर जों शुद्ध व्यक्तिगत चाहिदा ना मां तैलायै पोस्ट पोजिशन ना मां तैलाय जुनि फाइट खेंगे ताइ 100 बोसोर बोसोर मुक्ति यांनाय ताइ 50 बोसोर मुक्ति यांलायनाय बरमना ना कालसारो केबो माखलायखा जरा मान खाबा तिनि किसा जरा रि आंगो बहाय जरा अरां सेकेन्ड जरा बहुत नायखा नरक हाय गोबां मा ताइबो सिनाय नुगाय तिबासनि बिसिंगो बा नोंबो खरकसा हाय एडुकेटेड पर्सन जों तामुङै सरि आङो पुइलाव हानि बसा बाहायनोबो जों माहायनो यागलसे ककम थनायबा जों रिजनल पार्टी तां मा खलाय तामुङै नेशनल पार्टी खलाय नर नोंबो तो एजुकेटेड नोंबो तो जुग्य नोंबो तो एमएलए नाय मानो नोंबो प्रशासन चालक बानो तामुङै जों रिजनल पार्टी मा खलाय बरं रिजनल पार्टी खाइमानि कारणंखा नेशनल पार्टी रक सिनि और जों आगे बोरे नेशनल पार्टी खाइलायखा तिप्रा सरनो रक साइमानो आयं नानि बरक रंनो सि शिबिर खुलवै रवो आयं नानि बरक रंनो सि हारवै कतगुला और नरक आयं नानि बरक फाइने रकनो जागा रवै बरने तंग थाइसना मै बरने मान थाइसना मै रिजाक तंग माने नरक नुखना रिजनल पार्टी खाइया के सिनियर तिप्रा सर मुक्ति को लामा से करे मुक्ति को लामा करे रिजनल पार्टी खाई नो जेस दंफोरो एडीसी मारे नहीं चबा खाई एडीसी माने फायो आफर नगेंद्र जमातिया सामाचरम त्रिपुरा द्राव कुमारी यांसं देवव्रत कलई संग्र तेबो गोबांमा चिनि विजय रांखल सार चबा खाई ओ 6 शिड्यूल माने फाइमाने 6 शिड्यूल मान माने परे ताइता मानखा ताइ तामरिखा नेशनल पार्टी चनो तामरिखा दसारि कुन मुं सापन चनो तेरिया विजय रांखल सार 3टा सीट बुखा असेंबली ने आबन परे चिनि जों तामु मांखा चिनि तिप्रा सार तां बगै तिनि सामननि लामा रक शिक्षा नि अवस्था रक कांचनपुर नि शिक्षा अवस्था रक निनि नोना सरा काकरा सरा नि चिनि मुंगिया से ताबो
লেমুরা bai bisi sal thaya chini oron অবস্থা ke belai kaham daba tang bagi cheng tini buini dofane ke lama kaham tui kaham bui hingke chapaya nungbaya bui hingke bazar hujar rok kesung nang chini lemuro si asa kabang ma chini jaga tongmani na kaisa chini dogan tong na kaisa chini aro safety tong o bhai ke cheng sakmai rijak bai kha abo to chini mokol bus kangan cheng nugui tong hingke ke cheng o jaga o cheng CPM no bo cheng asuk bosor naikha tam khaikya CPM ro bo khailanglia bike kasoi buthar jamar bonto se accident ong hnei sajaka ipra sabai wansa hamlai si tongla nang sine hnei se hamlaina ne bagai se uchit kok no kok kubuine pornto se saime ekebar okma phaikya khubu khanaka chung minister of pornto se thapra la jakha kok khnayang kasaga tongnai minister of pornto thapra la jakha bosu kubile saime ya heke BJP tabo phaikya BJP 5 বছর তামলে রেখাবা তাবো নর এডিশনাল মূল পাওয়ার রিনাই এই সং ফাইকে মানে ডাইরেক্ট ফান্ড রিনাই 10,330 রকম মথাংনাই নিনি গোबां मा 15 লাখ একাউন্ট রাং দানাই অবরকটাইবো তাতাল বুকো কিচ্ছু ইংয়াবলে তামং খাবা তাবাও খালাयो একে অবাহাইকে সমস্যা সমাধান ইয়া মতক থানো পুগিয়া के মতক মাহামিয়া सिनि तिप्रा सारकनि जे ब जागाव जों जुदि बयबे बाक्सा बातायलायनानै हिंगाके आबो जों सारासिया आबो चिनि कगनो जों जे ताबो बयबे कुसुब जागै दंमानि बयबे सातक जागै दंमानि जे ताम सातक जागै दं ताम कुसुब जागै दं नर जतनो सिउ आबो अबाहाइनि पिन पॉइंट के साना नाया इका अबनो मुक्ति एंगनानि हिंगाके रिजनल पार्टी सारा सम्भवबिया सिनि मानथाइ सिनि कगनो सानाय नेशनल पार्टी रमासे ताबो नों BJP खायनायनि फानो CPM खायनायनि फानो कांग्रेस खायनायनि फानो नों सायनायनेबा बारो खेताम सायाव सांके एडिशन ताबनो दाक्ति तिप्रा एक मास नि बिसिङ नरो इमप्लिमेंट खायदि तिप्रा सरनि जत माथाय ग्रेटर त्रिपुरा लैंड सनामदि जों जतनो जे रिनै BJP जुदि जनो ग्रेटर त्रिपुरा लैंड रिखाके बा 125 अमेंडमेंट बिसिङ त्रिपुरा सरनि जे मानथानो रिखाके जों जत त्रिपुरा सा BJP थानाय एक मास बिसिङ बरो साथन जों थांनाय खदो खायनो बरो खाया ये तामनि बागै खाया त्रिपुरा सरनि मानथानि का तामनि बागै रिया ओ नेशनल पार्टी रक इके जों किसाय थांमानि बागै जों चिनि कक खनानै जे किसान के सिस सप्रागदि सिस सेबदि बरनि मान थाने तास्तारदि अमाइके खायके केंतो पृथ्वी तो अभाय आंदोलन गसाइन दं फले एकमात्र रिजनल पार्टी जों विधानसभाव बचिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड बागै चिनि MLA रक कक्सौ चिनि मान थाने विरोधी हायके चिनि मंत्री रक कक्साइ दं विधानसभाव चिनि MLA हिंदी चिनि MDC हिंदी चिनि EMD समस्त जों एलायंस दङै फानो जों फान काइसे कक साइटं अबनो काइसे रिजनल पार्टी नि फान बरमना आता किसी जाने नांसन जरना आं मुइतो बान खाता बुक नि कबे खानाते चिनि त्रिपुरा हास्तेबो जे नेशनल पार्टी दङै रक त्रिपुरा साने बिसिङ दङ नि उसुक दिसि मिसेंगै अमिताभ बच्चन हाय दंबायो खरसा जों हमसां मोसे मानाय दुगानो देहार जेनो होया याबा बिनि सकरमा खरांगा बुनो सलिया बरकी ओ 125 अमेंडमेंट बिल पास ओंखाय बा इमप्लिमेंट ओंखाय त्रिपाठी चुक्ति जता एकट मानि इमप्लिमेंट ओंखाय ओ सिविल सोसाइटी चिमि बुक खागलाब्ला ना त्रिपुरा माथा चिमि बुक खागलाब्ला आबो आंगो जे देबरमा बरं गोनां नों कमल जों चिमि बुक खागला बरबो बुक खानेब्ला ना दा तामो किरिमा दं बरं खावा बरं गोनां तिनि जत चिनि सिनि नुमाय दंने मखांनो बुसुं ससियेल मीडिया जुगताबो खगमाया ताम किरिमा दं बरं गोनां बे बसं दखानि कमल साराया किसिसा चिनि नेशनल पार्टी दा रुलिंग पार्टी फन ताबो दा खाइ दंने नेशनल पार्टी खनेरो रक्सा MLA फानो मंत्री दंने फानो नोंथांनि सालायनाय बा BJP नि
हाई कमान्ड बा मुख्यमंत्री सानाबा जे चिनी मानथाय न तामनि बागै लेरि दं 125 से साराकना केबो प्रेस मीट साथन लाखाना जे एक मास नि बिसिङो न तिप्रा एकॉर्ड इम्प्लीमेंट खाइना थुन केबो साराकला आं गारंटी दिसौ एक मास नि बिसिङो तिप्रा एकॉर्ड इम्प्लीमेंट खाइतन नै केबो साराकला ताम बागै मंत्री दसको गरजाकनो एमडीसी दसको गरजाकनो पॉलिटिकल पोस्ट नि दसको गरना आबो हंगाके चानानि तंनानि माननानि बागैसे डेवलपमेंट जो तो जागन डेवलपमेंट खाइनाय डेवलपमेंट बरंखा डेवलपमेंट अंखांके नो तिप्रा सरनि जे सांविधानिक अधिकार राजनैतिक अधिकार निनि शिक्षानि अधिकार रांनि अधिकार आबो उदंनो नों आयंनानि बर' रनोखे जाके हाब्रुइ तिप्रा सारंनि हाव हाब्रुइ दावै दङो हेगाके नन रां 25,000 के एकाउंट तिप्रा सारन न कक्ता सासरिदो रां 25,000 के दायरिनाय कक्ता सासरिदो पुनमा सारिनाय कक्ता सासरिदो नन आबाद बागान कायसारिनाय हनि जुदि तिप्रा सारं सिं तंखांके तिनि नेशनल पार्टी खाइनाय तिप्रा सारन के सानै नरगाबो आरो मिसल ताथांदि विदेशी रंनो बांलादेशी रंनो रिख्लायनायनि बागै मिसल नरगाबनो सहयोगिता ताखायदि के बरं मा खैजा जाया एके तामनि बागै के मानथायनि बागै एके जों मानथायनि बागै तंलायखांके ओ मानथायनि बागै एत बसर तंलायनो तिन तिप्रा सारक ताबो असुगरा संख लुगलायो ये जों ताबो मानथायनि बागै तंगे जों ताबो माननानि बागै पोस्टनि बागै बा अंखर बागै तिप्रा सारकनो फियगनानि बागै से जों तंलाय जाओ फायदि बुबाग्रानि बेसिंति थानसा आंलायै ताबो तो असुगरा फायखा अब तैबो सगां आगो थांनाय तैबो सगां तैबो उंनाय ले हामाय बरं माने रानसेनि जरना रे बाबो दिनै कल फाय दंखा खापांनि खाजुक सं कमल कलय चिनि सेकेन्ड लाइबमा कक्तमा थमानि हापारो गलगै बसं दफा कमाननाय माने फुनुंमानि पुइला लाइबमा चिनिबो हायनि बागै बबाग्रा खाय हास्तेनि इतिहास लाइबमा बखाय कक्तमा थमानि बिरमान बिखाता बसंको जमाने फुंनाय लाइबमा आंथिनि कबां कक सालिया जरा बो थां दंहा पियाबा किसेलाय खरसानाय ताव बजे कक सामानि बिनि कक्तमा थुमफ्रुबो अकगनो तावबो अकगनो हायनि बागै अकक आगिबो ताबुबो एकनो अकक कुबुय आंबो अकक सावो हायसि ताम मांखाबा मंसो माया मामानि गाति तयनि गाति खायजाक मनो जों अ जागा अ थायो फाय सफायलेका हायनि बागैनो खापानि खासुक सं अ हास्तेन लोकरंग सावो कमल कलय न बोबाग्रा न बो एम तंबो कमल कलय एम क्रिबो कमल कलय बनो जों एम तंबो बरम रिनाय एम क्रिबो बरम नाय बाके माले सेकेन्ड लाइफ मा सिनिबो आबो कुबुय बुनि हामेपना लानाय बिया हायसि बोबाग्रा बो हायनो आं अराव त्रिपुरा माथन साबो खाय कक साबानिया पर्सनल हामजागो बरम नांसना बाके मले दफानि साथिफ्राव जों नगो कबां मा सेजाय कक सालायमानि केबें कक सालायमानि पियाबा 6 बोसोरनि कक सानाफोरखाय फायदा गैया आं थासि मोसाका सालब्रुम सानाय हुनुकबो थानाय अशोक हयते अमिताभ बच्चन हायरो तंबायो सिनि तिप्रा बिसिङाव लिडार हमसंग मसे माना जुगन देहार केबने बुंनाया हायसि बेलै सग्रामा गोबां ताकलाय या अ तालनि मांप्लि खापानि हासुक सं बिसि लेभेल सक्सेस स्टोरी ब्लक लेभेल सक्सेस स्टोरी डिस्ट्रिक्ट लेभेल सक्सेस स्टोरी स्टेट लेभेल सक्सेस स्टोरी फनुक लाइबानि अ ताल अ नुक तय हायसि कक तिप्रा सारा बुसु तैमानि या तैमानो गहने सक्सेस स्टोरी फुंजाक दं हायसि सुदु अ मुंगिया कामिसिमिया हास्तेनि जत ब्लग थानाय नरना कक रिखा अ देब्रमन नरबाय साम जागनाय सक्सेस स्टोरी ताकलाय नायनाय हायसि कक गोबां मा सक्सेस स्टोरी दङ असमस्टन बरंमनाबो लेंजाक लुकुरावबो लेंजाक आंबो लेंजाक तिनि किसिसा मुंगिया कामिबो सेंग्रा थमादिन देरै थांगा आबो कुबुय आनि फेमिलि मेटार से आबो आं रेसपन्सिबिलिटि नाव आनि नखुंनि आनि कुमुय आनो किसे सेंग्रा थंतानि अरत किसे बैलेंस संखा आबां गसिवै नावो
Baki malai bo ang bai sadrum sekna thango. Bo kisi ang bai sekna thangtani lokorok chiri khok toma jorabo borongo hinjakti ungui. Tini kisa orabo tungfla tuti ungkha. Jeng khana meet badungnai an family metarabo tipura mothabo orabo kwrwi civil society bobuni refri buma kwrwi jotono oroni police IPS officer tongo SDPU TLM OC Sanes Deborma bornge netrite bai khorok sabo bokhorok thi phaya khorok sabo injured ungya jeng kaham kreng khanyo orabo lokelo obo haken tolane do bhabo sani kok sabai khumkha.